नोंसोरलाय बे थफेरामनि थाखाय थालिर बिफां गायनो लांगासिनो जों है मा होननाय जादोंसै बेलाय बे थफेरामा मानसि जानानै गैलालै बेनिखायनो थालिर बिफां गायनानै दोननोसै हिनजावबो मोनखाला नालाय बे थालिर बिफांखौ बे जोंनि लाब्रा नायगिरिफोरानो हरखुमादों आंनो है मा जानला मानला खोथा बुंलाबायखो नोंलाय बमब्रमा नंगौ लानाय बे थफेरामनि थाखायनो जों थालिर बिफां गायनो नागिरदों मानसि हाबाबो खालामला उतपात खालामबाय थायो आरो दाथ' आंनि बिनानाव अफ्रिरानिखौबो नोजोर होबावदोंसो आयु इसिबां उन्दैखौनो बे थफेराम थफि गेल्लानि खर'आ दावदै गलाजों बुंफबजोब्बायनो बेनिखायनो उन्दै उन्दै गथ'फोरखौबो नोजोर होग्रा जाबाय आयु इसिबां उन्दै गथ'खौनो गावनि फिसाजोनि बैसोखौनो गावजों जानाय बैसोनि सिख्लाफोरखौ मोनला नालाय उन्दै उन्दै गथ'फोरखौबो नोजोर होग्रा जाबाय बेनिखायनो सिगाङाव थालिर बिफां गायखानोसै बिनि थाखाय बेलाय बे एमाव राजाया आंजों लोगोसे हेफाजाब होफागोन है एफा उन्दै गथ'खौनो लाफानांगौ जाहैबाय नोंहा आं उन्दै जानानै गैलाथ' आं देरबाय आंनि आखाइ आथिं उदै बिखा गासिबावबो पापनाखंफोराबो खोमोन रजोब्बायथ' आं देरबायना सेंग्रा जाबाय जिहेतु आं सेंग्रा बैसोआव आगान होबाय नालाय दा आङो माखासे दायथ'फोर लानो हायो आरो नुबाय दुमफाव एमाव राजायाबो देरबायनो बेनिखायनो बै गेलेग्रा फोथाराव थफेरामनि नामै थालिर बिफां गायना दोनहैनोसै जों थौदो एमाव बेटा थौ इसोर मा गोसोखांबाय थायो बिसोरलाय आरो मोनसे खोथा रायजोफोर नाम बुंनायफोरखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदों जे मानो नामखौ उल्था पुल्था होनबाय थायो होननानै नाम उल्था पुल्था होननायनि थाखाय आं सिगाङावनो निमाहा बिनाय थाखाबाय मानो होनोब्ला भिडिअ बानायनाया टाइमा जोबोद सर्ट आरो हारसिंसो बानायनाय जायो नालाय बेनिखायनो नायफिननो थाखाय टाइम गैया नालाय नाम बुंनायफोरा बुंसन बुंब्रब जाबाय थायो आरो बे नाम बुंसन बुंब्रबा इयुनावबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा दासिमबो नामखौ लानानै कमेन्ट खालामहरबाय थायो बिथांमोना एसे एडजास्ट खालामनो नाजागोन होननानै आं मिजिंथिबाय जिहेतु माखासे नायगिरिफोरा एडजास्ट खालामबाय खायसेफोरा नाम बुंसन बुंब्रबखौबाबो जेबो मोना बिथांमोना जेबो साना नाथाय जाय बिथांमोना दासिमबो एडजास्ट खालामनो हायाखै बिथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै गुरैयै खावलायहरो प्लिज नोंथांमोना जेबो दासान आङो इयुनावबो नामखौ बेफोरबायदिनो बुंसन बुंब्रब जानो हागौ बिनि थाखाय सिगाङावनो निमाहा बिनाय थाखाबाय जोंलारिखौनो अफ्रिरानिखौनो अमा राजा बा दाउखा राजाखौनो एमाव राजा बुंफ्लांनो हागौ स' नोंथांमोना बेफोरखौ इगनर खालाम खालि काहानियावल' फकास खालाम अननानै दे लोगोफोर खालि नोंथांमोना डायलग काहानिखौल' कनसेप्टआवल' नोजोर हो नोंथांमोना नाम बुंसन बुंब्रब जानायखौ इगनर खालाम स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो बापावै मा खालामनो नागिरदों ब्रा दलर थाना हो बोरैबा नांफ्लांबायनांगौबा दिगदार जागोन दलर था बापावै मा खालामदों ब्रा नोंनि बे सेन्सिटिभ जायगायाव बिराद गाज्रि नोजोर नाहरदों बेनिखायनो एसे तेरा बेका जानानै दं नोंथाङा आंखौ मोजाङैनो नायनो हो बिदि नङालै डाक्टर बाबु मा एसे असाइसब्रा बे डक्टरफोरालाय खोथाखौ मोजाङै सानै हयै बुंनोबा बुं डक्टरफोरासो मानसिफोरनो गोदान जिउ होफिनो मिथिबाय बेनिखायनो डक्टरनि सोमोन्दै जेबो गाज्रि बुंनाङा गोरोन्थियावनो मिस्टेक बुंफ्लांबायलै थेवबो एसे इजि प्रसेस नायग्रोब्रा आं बिदि नायजानो हायालै ओरैनो बिराद खस्थ' मोननानै दं ओरैनो बिराद सानानै दं बेनिखायनोथ' मोजाङै नायनो होनोबा हो नङाबा नोंहानो प्रब्लेम जागोन प्रब्लेमाथ' जोबनो रोङि जागासिनो दं आंनि जिउआव मोनसेनि उनाव मोनसे आरो बेनि सायाव बे स्वाद बुंब्रमाया आंनि बे सुनचुलावसो जोनानै होबायना बेनिखायनो दलद था आंखौ मोजाङै चेकआप खालामनो हो बापावै बुस्थुआथ' बिराद गाज्रि जानानै दं बुगाजोब्बाय माया बुगाजोबखोब्रा नोंथांखौ थाबैनो सार्जारि खालामनांसिगोन नङाबा जानाय नङा जुदि सार्जारि खालामाबा नोंथाङा हासुनोबो हानाय नङा मा होनखोलाय मा खालामनांगौ खालामदोलै आं बेफोरबायदि खस्थ'यै थाबाय थानो हाला अके बिदिब्ला जों सार्जारिखौ स्टार्ट खालामनोसै बापावै मानिफ्राय मा जालांनो हमखोब्रा थफिराम मा जाबावगोन आंना सुनसुलुआ जुदि आं हासुनो हायाबा मा जानांगौ जाखो आरो बिथिंजाय आंहा फुटबल टीम बानायथारनांगौआ बोरै जानांगौ जाखो जुदि जोलैयानो गाज्रि जानांगौबा बापावै हेलौ दाउस्रि देलाय आयौ बारा दानसोरां आंनो फन हरलाय थादों नों बहा दं नों दाउस्रि देलाय नोंनो खोन्थायाखै आं मा नों जाफानो खोन्थागोन नां आंनि सायाव फोथायनाय गैया होमबा नोंहा आं आंनि सायावनो फोथायनाय गैया नोंनि सायाव बोरै फोथायनाय थानो दे नों बहा दं नोंनि लकेसनखौ हरलाय वाट्सएपआव दानसोराङा आंखौ लोगो हमनो फैदों नामासै हरना दोननि जि जायो जाथोंसै हरगोन दे आं दे अब्लालाय थाबनो हरनानै दोनदो अके दे बिदिबालाय
आं दा दाउस्रि देलायनो खोन्थाहरनो हाथारनाय नङा आं दि केरेलायाव सफैबाय होननानै नङाबा बियो आंखौ गुबुनसो साननो हागौ दाउस्रि देलाय नार्भास नामा जाथि आं जोबोदैनो नार्भास जादों बिदि नार्भास जाबा बोरै जानांगौ जाखो नोंनो जब नांगौ ना नाङा नांगौ अब्ला नार्भास जायोबा मे इन्टारभिउखौ बिराद मोजां होना फै जागोन दे जाथि अके डोन्ट वारि आंबो नोंजों थांफागोन थेंक इउ जाथि थौ दे बिदिबालाय समाबो बारा गोबाव गैला आइजोंलारि मा मबाइलल' नायबाय थाखो एसे आंखौबो हेफाजाब खालाम रनाय आं मबाइलाव माबा मोनसे नायदों मबाइलखौलाय माथो नायबायानो थाखाय नों आइजोंलारि दा मागोनि फिथा सावनायाव सिबिंबो देनांगौ एसे हेफाजाब होफादो आरो आयै आं सिबिंखौनो देनो रोङाब्ला बोरै देगोन दे नों देबाय था आयै आं वाट्सएप स्टेटासाव नोंखौ दोननो माय स्विट माम्मी होननानै हा बिदि रोङा होननानै थाबा जेबोखौनो रोंनाय नङा आइजोंलारि फै दे फै जोंबो गोदो रोङामोन रोङा होनबाबो गवासै फै आइजोंलारि दे फै सोलोंनानै ला फै मालाबाफोर बेफोरनो खामानियाव होगोन आं देया आं मिसिंदोसो देगोन देनां आइजोंलारि आं मालाय हारसिं बेसेबां मावनो हानो एसे आंखौबो हेफाजाब होफैदो आं देया आयै बिदि देया होननानै थाबा जागोन नामा दिनै मावदावा गाबोन मावदावा अलसिया जानो हमहांबाय दै नों आइजोंलारि दे फै माबार सिबिङा आयै सिबिं देबा आंनि आखाया सागोन ना हा फार्स्ट टाइमावलाय एसे साखागोन ना उनाव मावदावबाय थाबा बेफोरखौ जेबो खन मोननाय नङा नों नै माथो नोंसा फिथा देबायानो हांग्रिमोनदि नोंसोर फै जिराय फै जिरायनो फैयाखै माबा मैगंसो लांनो फैदों नोंसानाव माथो लाफा जासोगारदोंनो औ दङ आं लाफाखौनो जानायानो जाथाराखै दासान्दि हा नोंसोरलाय फिथा देबाय औ बे फाग्लि सानैखौ देनो खोन्थादों आं मोजाङानो जाबायहाय देनाय उनासो मोजां जायोहाय मेसिनाव सौनायफोरा बारा मोजां जाया आंबो बेनिखायनो बालायलाङोहाय आरो बेफोरबायदि देदावालासिनो जाबाय थायोब्ला देनां देनायनि स्वादा माब्रै बेखौ बावगारगोनसो मानसिफोरा मेसिननि सौनायखौ जायै बेनिखायनो आंबो देदोंसोहाय देनायासो गोथाव जायो अब्लालाय नोंहा देबाय थादो आं लाफाखौ खाहैनोसै औ दे ओमफ्राय रानि फैलाय नोंजों दसे रायलायनि दा रायलायगोन दे आब'जोंलारि आं आइजों मैगं खाफानि जेबो नङा बिराद आर्जेन्ट खोथासो रायलायगोन आं आइजोंलारि नुबाय अफ्रि रानिया बेसेबां खामानि मावो बिमाखौ हेफाजाब होयो आयै बिदिब्ला अफ्रि रानिखौनो लाबोनानै दोनफैदो मा राव जाखो बियो आइजोंलारि आंनि सिगाङाव आरो आं थानायाव मानो अफ्रि रानिखौ बाख्नायनांगौ बिराद बारा जाथारबाय दे आइजोंलारि नोंना खुगाया दे जेबो नङा गथ'फोरालाय एसे एनै बुंखायो आइ अफ्रि आब'जोंलारिया माबा रायलायोनो थां रायलायो थां फै आंनि रुम सिङाव मा एसे अख्रा जाथारखो बे आइजोंलारिया फिसाजो सासेल' नालाय खर'आनो देरद्रायबाय अब्लाबो जेबो नङा दे बेबायदि बैसोआव गथ'फोरा एसे अख्रा जायो मोजाङै नायबानो मोजां जागोन औहाय आं इसेबां मोजां बुजायो माबा दाना अख्रासिनसो जाबाय दे बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नामा आंहा आइ अफ्रिखौसो गिनाय फैयो बांद्राय सिदाथार बिमायं थबसिनोसो लादों जेखौ मावना होनबाथाय मावखाला बारहुंखा फै माबा फै गैया मावखाया जेखौ थिनगोन हायाबाबो मावसोमगोन आंनाथ' उल्थासो जाबायहाय माबा मोनसे थिनबा माबा मोनसेसो मावो मबाइलावल' गोसो होग्रा जाथारबाय आइजोंलारिया दे मोजाङै बुजायबानो मोजाङै लागोन बियो औ नायनोसै लोगोफोर मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोना मागो दमासिनि एपिसोडखौ नोंथांमोना गाबोननि एपिसोडआव नुनो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना दिनैनि एपिसोडखौ नायनानै गाज्रि मोनाखै मानो होनोब्ला समनि जोबोद आंखाल नालाय भिडिअखौ गुसुं लाबोनाय जाबाय नाथाय नोंथांमोना टेनसन लानाङा गाबोन सुटि गाबोन जेबो खामानि गैया नोंथांमोननि सायाव एसे गोलाव भिडिअ लाबोनो नाजागोन बाय बाय लोगोफोर फिन खेबसेबाव मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि सिम आरो नोंथांमोननि नखरनिसिम फिन खेबसेबाव जासिहरबाय अरे काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना अरे तू गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना जिसका मम्मी काला उसका भी बेटा काला जिसका पापा काला उसका भी बेटा काला ओय मा होनदोंलै नोंसोर दावखाला जा नोंनि खोमाया बेंगा नामा आंनि देहानि मोनफ्रोमबो अंगआनो मोजां गोजा बेनिखायनो तो गोसोम वाय बे गोसोमाबो इसोर दानानै हरनायसो मिथिबाय ना आं हारसिं बानायनानै लायाखै रागा जोंलायथारबाय माथो बांद्राय आंखौ गोसोम होननानै एदावनाङा आं गोसोम मानसिखौ रिप्रेजेन्ट खालामनोसो उजिदों मिथिबाय आंनि जोनोमा ओरैनो जायाखै मानोथो गोसोम मानसिखौ रिप्रेजेन्ट खालामाखै नोंलाय दाबो नोंसोर आंखौ रागा फोजोंदों ना आंखौ सिनायाखै नोंसोर आंखौ सिनायाखै आं दावखाला जा
मिनिस्टारनि फिसालाबाबो गियालै जों नोंसोरखौ गिनोबो थिनाखै मिथिबायना आं मिनिस्टारनि फिसाला होननानै दुगानाबो लायाखै नाथाय आंनि मोदोमनि गाबखौ बासियोब्ला आं नोंसोरखौ गारा बुलायनो नामा औ बुलायगोन दे होमबालाय फै दे नायलाय एक्सनाव दंलायबावो ना गिबाय